जोङो थांनाय 2014 सननिफ्रायनो बा 15 सननिफ्रायनो PCDR समनिफ्रायनो जोङो खमैबो जोंनिफ्राय 330निफ्राय 350 न'खर जोङो UPPL दोलोनिफ्राय जोङो रिजाइन होनो जोङो थांगासिनो दोङो। हेल' लोगोफोर मोनसे भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननि गेजेराव आपडेट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना। राजखान्थियाव मानसिफ्रा मा जायो मा जाया सोरखौ नायो सोरखौ नाया दिनैनि दिनाव आरोना। गावजों गाव असेब्लाबो रावखौबो नायग्रोनाय गैया दे। राजखान्थि हान्जायाव जाय मानसिफ्रा थायो ना माखौबा बुंनानै माबा मोनसे मावगोन माखौबा बुंनानै थगायनानै जागोन बेबायदि आरोना दिनैनि दिनाव। बेबादिनो जादों दिनै UPPLनि हान्जानि गेजेराव दिनै बेबायदि जानानै दङ। बिनि सायावनो माखासे बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोना फोरमायनानै होदों। जायफोरानोखि PCDR समनिफ्रायनो दङमोन नाथाय दिनै बिसोरखो जेबो रिजन गैयालासिनो ना बिबाननिफ्राय एरख्लायनानै गुबुनखौ फज'ना दिनै बेबायदि मोनसे जाथाया जादों बिसोरनि गेजेराव। दा बिथांमोना दोलो नागारनायनि बाथ्राफोर बुंदों। भिडिअखौ नोंथांमोना नायलांब्लानो बुजिसिगोन आरोना। भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना लोगोफोर। जोङो खमैबो जोंनिफ्राय 330निफ्राय 350 न'खर जोङो UPPL दोलोनिफ्राय जोङो रिजाइन होनो जोङो थांगासिनो दोङो। UPPLआ सरकाराव फैयो बै दिननिफ्राय जोंखौबो खुनु रिजन गैयालाबासिनो खुनु मोनसे इनफरमेसन गैयालाबासिनो जोंनि बिबानखौ सेफायनानै गुबुननो दिनै बिबानखौ होनाय जादों। जोंनि CWआनो जा बा जोंनि BTRनि CEM बिथां जोंनि UPPLनि आफादगिरि मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिम थोंजोङै जों बे कुइसनखौ जों सोंहरनाय जायो। आरो जे जोंनि मुसलपुर समस्तियाव मानि थाखाय दिनै डाबल कमिटिफोरा जानानै दङ। गिबियावनो BTRनि गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाहैबाय। जों दिनै प्रेस मिट लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जों बेहाय नोंथांमोना नुगासिनो दङ जों जाखिनि बिथांमोना जों जिरायनानै दङ। जोङो थांनाय 2014 सननिफ्रायनो बा 15 सननिफ्रायनो PCDR समनिफ्रायनो जोङो UPPLआव गोख्रों भाबै नांथाबनानै थांनाय 2020 सनाव जोङो जोंनि UPPL हान्जाखौ सरकाराव लाबोनो हादोंमोन। नाथाय गोबां दुखुनि बाथ्रा बेनोदि सरकाराव फैनायनि उनाव जा बिथांमोना गोबां खस्थ'जों सरकारखौ लाबोदोंमोन बिथांमोनखौ दिनै नापात्ता खालामनानै बा आंबो थांनाय PCDR समनिफ्रायनो सासे मुसलपुर ब्लक लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै आंबो मुसलपुर समस्तिखौ दैदेनबोदोंमोन। नाथाय जेब्ला जोंनि सरकारा 2020 सनाव UPPLआ सरकाराव फैयो बै दिननिफ्राय जोंखौबो खुनु रिजन गैयालाबासिनो खुनु मोनसे इनफरमेसन गैयालाबासिनो जोंनि बिबानखौ सेफायनानै गुबुननो दिनै बिबानखौ होनाय जादों। खुनु रिजन गैया बा खुनु इनफरमेसन गैया। दा पार्टियावथ' बिदि बधय सिस्टेम बधय गैयामोन खोमा। नाथाय माबायदि सिस्टेमै जोंखौ दिनै बिदि माने खुनु इनफरमेसन गैयालाबासिनो बा खुनु मोनसे जोंनिसिम खुनु मोनसे माने रिजन गैयालाबासिनो दिनै माबायदिहै जोंखौ बिदि माने फज'नानै दोनखो बेखौ जोङो जोंनि गोसोनिफ्राय बा आंनि गोसोनिफ्राय आङो जोंनि डिस्ट्रिक्टआनो जा बा जोंनि CWआनो जा बा जोंनि BTRनि CEM बिथां जोंनि UPPLनि आफादगिरि मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिम थोंजोङै जों बे कुइसनखौ जों सोंहरनाय जायो। आरो लोगोसे बेखौ जोङो माने दिनै बे कुइसनखौ जोङो माने सोंनो नागिरदों जे जोंनि मुसलपुर समस्तियाव मानि थाखाय दिनै डाबल कमिटिफोरा जानानै दङ। दिनै ब्लक कमिटिखौनो होन बा दिनै प्राइमारि कमिटिखौनो होन बा दिनै बुथ कमिटिखौनो होन दिनै जोंनिया ब्लक कमिटियाबो मोननै बादियै जानानै दोङो दिनै। आरो प्राइमारि कमिटिफोरा दिनै जोंनि गेजेराव मुसलपुर ब्लक हिसाबै जोंनिया 12टा प्राइमारि खिन्थु जोङो दिनै नुनो मोनदों मा 24टा प्राइमारि जोंनियाव जानानै दङ। बेफोर मानि थाखाय दिनै जानो मोनखो? आरो जोंहा मोनसे जोंनि गेजेराव मोनसे आरो ओरैबायदि थांनाय 2020 सनाव जे जा बिथांमोना UPPLनि जानानै जा बिथांमोना पार्टिनि जानानै केस जाबोबाय बा केस जानांबाय बिथांमोननि केसखौ दिनै जोंनि पार्टियानो जा बा सोरबा EMGMआनो जा दिनैसिमबो बिथांमोननि केसखौ मानि थाखाय बेबस्था लानाय जायाखिसै बा मानि थाखाय बिथांमोननि केसनि बागै जेबो सावरायनाय जायाखिसै। बिथांमोननि केसा दा पार्सनेलि जानानै थाहैबाय। बिथांमोना दिनै बै केसनि थाखाय बिथांमोना दाउ अमा फाननानै मोसौ बोरमा फाननानै बिथांमोना दिनै निजिनि केसआव माने निजिनि केसखौ माने हाजिर जाहैनो गोनां जादों।
दा दिनै बेफोरो मानो बिदि जानो मोनखो बेफोरनि सोंथिखौ जोङो थोंजोङै जोंहा बिटिआरनि गोनां प्रमद बर' सारनिसिम जोङो बे सोंथिखौ सोंहरनाय जायो। मानो होनोब्ला जोंनि बे गासै समयसाखौ दिनै जोंनि मुसलपुर समस्तिनि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलआनो जा बा जोंनि मुसलपुर समस्तियाव थानाय CWC बिथांमोनानो जा जोंनि समयसाखौ A to Z मिथिनानैबो दिनै बिथांमोना मिथियै बादि जोंखौ गारसोनानै बा गादबनानै दोनदों। जायनि जाहोनाव जों दिनै ससियेल मिडियायाव जोङो फैनो गोनां बायध'। बिनि आगोलाव जोङो जोंनि मुसलपुर समस्तिनि गोबां माने टप लिडार बिथांमोनखौ जोङो रिकुवेस्ट खालामदोंमोन जे जोंनि आफादगिरि मानव गेदेर प्रमद बर' सारजों जोङो जोंनि समस्यानि बागै जों सावरायनो होनानै जोङो बिथांमोनखौ जोङो एपइन्टमेन्ट लाना होनो थाखाय जोङो रिकुवेस्ट खालामदोंमोन। नाथाय बिथांमोना दिनैसिमबो जोंनि बे रिकुवेस्टखौ बिथांमोना माने जाफुंसार होआखिसै। जायनि बिनिमयाव जों दिनै बिदि ससियेल मिडियायाव फैनानै जोङो जोंनि प्रब्लेमनि बागै जोङो बुंथिनो गोनां जादों। बिनि थाखायनो जोङो जे जोंनि जिखिनि जोंहा प्रब्लेम जानानै दङ बे प्रब्लेमखौ दिनै जोङो बे प्रब्लेमनि सलिउसन गैयिनि थाखाय जोङो दिनै बेखिनि जथुम्माखौ बा जोङो जनो गोनां जादों। आरो फैगौ दिनाव जों ओरैबायदि मोनसे डिसिसन लानो गोनां जादों जे जोङो जिहेथुके थांनाय 20 सननिफ्राय सरकार फैनायनि उननिफ्राय दिनैसिम जोङो जिहेतुके डास्टबिनावनो थाहैबाय बा जोङो गारसोनानै दोनजाबाय। गतिके जों गारसोना दोनजास्लायस्लाय बा जों डास्टबिनाव थाबाय थास्लायस्लाय जोंबो मोनसे जोंनि फिउचारनि थाखाय अल्टारनेटिभ माबा मोनसे जोङो सुबिदा जोंबो लानायनि जोंहाबो मोनसे खोथा दङ। गतिके जोङो ओरैबायदि जोंनि गेजेराव जोङो गासैबो जोंनि कर्मिफोरजों जों सावरायनानै मोनसे जोङो रोखा जोङो डिसिसन लानाय जोङो जाहैखाबाय जे फैगौ आगस्ट दाननि गेजेराव जोङो खमैबो जोंनिफ्राय 330निफ्राय 350 न'खर जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो रिजाइन होनो जोङो थांगासिनो दोङो। मानो होनोब्ला बिथांमोननि जिखिनि आकांखा बा जोंनि जिखिनि एक्टिभ कर्मिफोरनि जिखिनि मावनाय दांनाय बे मावनाय दांनायनि सायाव जाखिनि जोंनि सरकारा बा इउपिपिएल हानजाया लानांगौमोन बेखिनि स्टेपखौ लानो हायैनि थाखाय जों दिनै बा जोंखौ नासयना दोननायनि थाखाय जों दिनै बेखिनि स्टेपखौ जों लानो गोनां बायध'। गतिके जोङो बेखौनो दिनै नोंथांमोननि थ्रुयै जोङो फोरमायथिखानानै होनाय जाहैखाबाय जे जोङो फैगौ आगस्ट दानाव आं आरो खेबसे बुंबावदों जे 330निफ्राय 350 न'खर जोङो इउपिपिएल हानजानिफ्राय जोङो रिजाइन होनो जोङो थांगासिनो दोङो।